বড়ো জনগোষ্ঠীয়ে তেওঁলোকে কেতিয়াও অসমীয়া বুলি নকয়, বড়োৱে ক'ব, নহয় নে বাৰু? মিচিঙে মিচিং বুলি ক'ব। এই স্বৰবাসীয়েহে অসমীয়া বুলি ক'ব। আমি আশা কৰিছোঁ ইয়াৰ সকলোৱে কেতিয়াও ব নেলেখে, তেওঁলোকে অসমীয়া ভাষা বুলিয়েই নিজৰ পৰিচয় দিব। আমাৰ লক্ষ্যটো হ'ল আমি যাতে কোনো অসমীয়া জাতিটো যাতে ছেকেণ্ড ৰেট চিটিজেন হ'বলৈ নাযায়। आङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि प्रेसिडेन्ट जानानै बेखौ निन्दा होयो। मानो होनबा बिथाङा साना हौवा बे बाथ्राखौ बुंनायाव बिदि फिनजाथाय जागोन, रिएक्सन जागोन बेखौ माने सानाखै बिथाङा। आरो सर ओनसोलनिखौसो असमिया नुहुरनानै जों आदिबासि जेराव जों थाजेननाय मानसि बे जाथिखौसो जों बिसोरो असमिया नङा होनबाय। थारमाने असमिया रायलायाबानो बिसोर असमिया साना बेबायदि जानानै दङ। बेबायदि जोबोद मिनिजाथाव आरो निन्दनीय मुगैजाथाव बे बाथ्राया। साना हौवा सासे संगठननि मालिक जानानै बा सभापति जानानै बे खोथाखौ बुंनाया थिग जायाखै। दिनै बिथांनि थाखाय बुरन्जियानो गासिबो सोलायजोबनांगोन बिदिबालाय। आरो जाय दासिमबो बिसोरो असमियाफ्रा अहंगियाखौनो दिहुननानै होनो हायाखै। आरो बे समाव बिसोरो दा स्पस्ट'सो बुंना होबावबाय जे असमिया आरो मिसिङा असमिया नङा। होनब्ला सोरखौ लानानै बिसोरो बृहत्तर अखम बृहत्तर असमिया होनबाय थायो? मा खारनाव होनो आरो मा खारनाव दा थख' बासिनानै जोंखौ नङा होननानै बुङो बा असमिया होननानै नङा होननानै बुङो? जों बेखौ लाजियो आरो जोङो बेखौ निन्दा खालामो। ट्राइबेल संघनिफ्राय जों 14था ट्राइबेल संघ दङ, माबा दङ, ट्राइबेल मानसि दङ। बिनि मादाव जोङो बर'आनो फ्राय बांसिन। आरो बर'हा दिनै निजस्व जा कला कृष्टि राव दङ, दस्राफ्राबो दङ। खिन्थु जों साहित्य हिसाबै जोङो जेरैबो जेरावबो आवगायलांनाय जाथि। दिनै बिनि थाखायनो हिंसा खालामनानै गैया, असमिया नङा होनखो ना बावनानै होनखो ना बुरन्जिखौनो फरायाखै ना मामोन बुजिनो हाया। बिथांबादि बुंनाया आसामाव बिसोरबायदि मोनसे सेपारेसन लाबोगोन बृहत्तर असमिया होनबाय थानाया बे खोथायावनो प्रमान होबाय बिसोरो जोंखौ दासिमबो गोसो गोरबोजों असमिया होननानै नाजावा आरो जोंखौ साना। जोंबो दिनै ट्राइबेलफ्रा 14था ट्राइबेल जनगोष्ठीया जों बेखौ निस्सय प्रतिबाद खालामगोन आरो बिनि रिएक्सन जाथारगोनखि जाथारगोन। आं बेखिनिखौ ट्राइबेल संघ जानानै बिथांखौ निन्दा होनायजों लोगोसे आरो भबिष्यतआव जाहाथे बेफोरबायदिखौ बुंबावा खालामबावा बिनि थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।